बिदिब्ला सन्थलाखौ जामिनाव लांनोसै जों। जागोन दे, नाथाय मोनसे खोथा सन्थला। जेब्लासिम नोंनि केसा जोबा नों जेरावबो थांनो मोना आरो बहाबाफोर थांनांगौबा जोंनाव सोंनानैसो थांनांगोन। आरो मोनसे खोथा, सप्तासेयाव सानसेब्लाबो नोङो जोंनि थानायाव फैनानै हाजिर जाफैनांगोन। जागोन दे होननानै बुं सन्थला। मानो जागोन दे होननानै बुंनोब्रा आं दायखौनो मावाखै। सन्थला औल' होननानै बुंदो दे। जागोन दे पुलिस बाबु, आं बहाबाफोर थांनांगौब्ला नोंसोरनाव सोंफैगोन आरो सप्तासेयाव खेबसे आं हाजिर जाफैगोन। सन्थला थौदो। मोनसे खोथा पुलिस बाबु, बे फैसाखौलाय मोनगोन ना मोनाब्रा? जेब्लासिम नोंनि केसा क्लियार जाया बे फैसाखौ रावबो मोना। मानो बुजियाब्रा? सन्थला फैदो। नुबायना फैसाखौ हरफाया होनदों। सन्थला, नोंखौ दा जामिनाव बख'नो हादों बेनो जोंनि थाखाय बेसेबां गिदिर बाथ्रा। थौ बेफोर उनाव जाबाय थागोन। दा नोंनि केसखौ बोरैहाय फोजोबनो हागोन बेखौल' साननांगौ जों। बेनिखायनो गरम दिमागजों नङा, थान्दा दिमागजों सान। थौदो, न'आव थौदो। नों बुंथारबायबालाय मानिनोसै आरो आंबो। नार्जि बुदां, थेंक इउ स' माच आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। दे जेबो नङा। सन्थला, नार्जि बुदांखौ थेंक इउ होन। मानोब्रा? सन्थला, नार्जि बुदांनि थाखायसो नोंखौ दा जेलनिफ्राय लाबोनो हादों आरो नों दा बेखौसो बिदि होनदों आरो? आं जेबो दायखौनो मावाखैब्ला। सन्थला, नों दाय मावदोंना मावाखै बेखौ मानसिफ्रा मोनथिनाय नङा, नाथाय नार्जि बुदाङा नोंखौ हेफाजाब होदों। बेनिखायनो नों नार्जि बुदांखौ थेंक इउ होननांगौ। दे जेबो नङा दे। मानो जेबो नङा जानांगौ नार्जि बुदां? नों इसिबां खस्थ' खालामदों आरो। आच्छा, मोनसे खोथा सन्थला, नोंनि केसा जोबोद गिदिरानो, नाथाय नोंनाव मोनसेबो फोरमान गैया जे बे फैसाया नोंनिनो होननानै। बिनिखायनो नोङो आंनो गासिबो खोथाखौ सैथो खोन्था। बे फैसाखौ बबेनिफ्राय मोननाय, बे फैसाया सोरनि, बेफोर गासिबो खोथाखौ नों खोन्थानांगोन। अब्लासो जों बे केसखौ देरहागोन। हे गसाइ, बोरै खोन्थानो दे आं थाखा थिंख्लिखौ मोनदों होननानै? जुदि आंनि थाखा थिंख्लिखौ खोन्थानानै होयोब्ला बिसोरथ' आंनि थाखा थिंख्लिखौ मिउजियामावसो दोनहैगोनलै। अब्ला आंहा मा जागोनलै? आंहाथ' दुखुसो जाफिननांगोन। दुखुथिया गोरिब न'खरसो जाफिननांगोन। दा जानाय नङालै। आंनि जिउआनो थांदों, थेवबो थाखा थिंख्लिनि सोमोन्दै खिन्थायालां। खोनाबायना सन्थला आं मा होनदों? खोनाबाय। दे बिदिब्ला नोंसोर न'आव थांबाय थादो, आंबो एसे खामानि दं बेखौ मावहैनोसै। जागोन दे नार्जि बुदां। दे बिदिब्ला सोमस्रि, टेक केयार। आरो सन्थला नोंबो। नार्जि बुदां बिराद हेफाजाब होमारोथ'। औ, नार्जि बुदाङा थारैनो जोबोद मोजां मानसि। ओइ जायफ्रा, आंखौ खेबलाय। जाखेबखादै। मानोब्रा? थोद, मानो मोना होननानै सोंबाय थानाङालै जायफ्रा, खेबल'लाय नों। आरे साबायलै। साला गावानो खेबनो होननानै। अके जाबाय दे जाबाय, आं मिथिबाय दे। आच्छा जायफ्रा, मा मिथिगौना नों? आंलाय माखि मिथिनांगौब्रा नों खोन्थायाबालाय, आं अजा बोराय नामा? अके दे, गलतिसे मिस्टेकलै, गलतिसे मिस्टेक। माने आं गावखौसो सिमाङाव दं बायदि मोनदोंमोनलै जायफ्रा, बेफोरबायदि न' गिदिर लुनायखौ नुनानै आरोना, फोथायनो गोब्राब मोनदोंमोन आरो। नोंहादि एसेबां गिदिर न' लुदों बेखौ फोथायनो गोब्राब मोननानैनो आं नोंखौ खेबनो होदोंमोनब्रा, सिमाङाव दंबायबायो खोमा साननानै। जियानो जादोला, ओइबाबा हले आं हारसिं उन्दुनो मोनसिगोन। एमाव राजा, दसे उनाव टिउसन मास्टार फैसिगोन। मानो दाबो रेडि जानानै थायाखै नों? र'लै र', न' लुनायखौ नायदों आं। मा नायदों जायफ्रा फिसा? एसे गिदिर जादों उदैया, बेखौनो नायदों आं। आं मालाबाबो नोंनि उदैखौ गिदिर नुवाखैना नै, बेनिखायनो नायदों आं। मासे गिदिर देरनानै दङलै आइ उदैया नोंना। आच्छा, माबा मोनसे जाखुमालायबाय ना आइ नों? नोंसोरथ' आंनो जेबो खोथा खोन्थाखाया। थोद, बोराबबाय आं। एमाव राजा, आंलाय मा जाखुमानांगौ जाखो? थां आथिं आखाइ सुयै थां, टिउसन मास्टार फैसिगोन। माखौबा आंनो जेबो खोथा खोन्थालाया आरो। मालाबानो उदैया देरनानै दं, आंहासो पात्ता गैया। मा जाखुमानानै लादोंथाय? नोंना टिउसन जासिगोनबा आं थांनोसै दै। दे बिदिबालाय थांदो जायफ्रा। टिउसन जालायबायनो, माने रेस्टखौनो मोना। फुङाव स्कुलाव थांनांगौ, बेलासियाव फैनानै टिउसन लाफैफिननांगौ। माला गेलेनो मोनगोन आं, माला उदां उदां थानो मोनगोन आं, माला सेंग्रा गिदिर जागोन आं। एमाव राजा, बिदि बुंनो हामा। माथो आदैसो। एमाव राजा, बेफोरबायदि दा सानदे। फरायनाय समाव फरायनांगौ, गेलेनाय समाव गेलेनांगौ, मिथिबायना? जिउआव जों गासिबो खामानिखौनो मावनांगौ, मोनसेल' खामानिखौ मावबा जाया।
जेरै नों उदां उदां थानो गोसो जायो फरायनो गोसो जाया नङा होमबा? बेफोर गाज्रि खोथा। जों गेलेनायजों लोगोसे फरायनोबो नांगौ, सोलोंथाइबो लानो नांगौ। मिथिबायना एमाव राजा? बेनिखायनो मालाबाबो फरायनायखौ बानाङा दे। औ आदै मिथिबाय। मा मिथिखो नों? माने जों फरायनाय टाइमाव फरायनांगौ, गेलेनाय टाइमाव गेलेनांगौ होननानै। गुड बय। दे खामानिफोरा गोसो हो आरो इथाफोरखौ मोजाङैनो गाथि। एमाव राजा। एमाव राजा मा जाखो? थाव होनबालाय फोरोंदो। हेलौ सोमस्रि। हेलौ नाजिबुदां। औ बुं सोमस्रि। नाजिबुदां, सन्थलाया आंनो जेबो खोन्थायालासिनो ओंखारलांबाय। हायोबा नों जोंहानाव फैनो हागोन ना दाहाय? जागोन दे, थांगोन आं। आरो बे सन्थलायालाय मानो नोंनो जेबो खोथा खोन्थाया? आं मिथिया नाजिबुदां, बेनिखायनो नोंखौ आं जोंहानाव फैनो लिंहरदों। दा मोनायाव फैदो। औ जागोन दे। बे सन्थलायानोथ' मा मावमारदों मानसिया, मानो जेबो खोथा खोन्थाया बे गावनि हिन्जावनोनो? आदा नाजिबुदां, सन्थलानि खबरा माब्रै जाखो? दा बावैसो एसे सिगां जामिननिफ्राय बख'नानै लाबोबाय। मोजाङानो जाबाय दे। बे सथां फाखा अमा राजायाबा मा गोसोखांबाय थायो? बेफोरखौ बारा टेनसन लाबाय थानाङा हांग्रिमोनदि। दालाय माबोरै दं नोंना देहाया? मोजाङैनो दङ आदा। दे रेस्ट ला आरो बेफोरबायदि कन्डिसनाव बारा खामानि मावबाय थानाङा दे। जेबो सिन्था खालामनाङा आदा, आं आब' थबसिखौ लिंहरखाबाय। बिनानाव हांग्रिमोनदि। आब' नों फैबाय मोजाङानो जाबाय दे। मा जाखो आब'? हांग्रिमोनदि, थबिरामखौ पुलिसा हमनानै लांबाय। मा होनखो? थबिरामखौ पुलिसा हमनानै लांबाय? औ लांबाय। बोरै बिदि जाखो? माथो आं जेबो खबरखौनो मोनाखै। औ आंबो जेबो खबरखौनो मोनाखै। आब' खोन्थालाय, थबिरामखौ पुलिसा मानो हमनानै लांदों? सासे बोराया थबिरामनाव सोंदोंमोननो माला हाबा जागोन होननानै। बेखौनो रागा जोंनानै खदालजों देथारदों थबिरामा। मा? बेखिनि सोंनायखौनो थबिरामा इसिबां रागा जोंबाय। बे बोरायानोथ' मानो सोंनांगौ दे? सोरमोन बे दुस्त बोराया? बे थबिरामा बिराद गरमलै। मा जाबावगोनब्रा, सासेया मानसि देथारदों, सासेया ब्लेक मानिनि केस सोलिगासिनो। मा जाबावगोनलै बिसोरजों? बाजै, आं थबिरामखौ जेलाव नायहैनि दे। आंबो थांफागोन। फै होमबा सानैजों थांनि। औ थौ। बिनानाव, बे बेगखौ न' सिङाव सोहैदे। आदा, दा मा जाबावगोन दे थबिरामा? दाय मावदों जेब्ला साजाखौबो लाखानांसिगोन। औ आदा। हांग्रिमोनदि, दे थाथ'दो नों, आंबो सन्थलामोननि फारसे एसे थांनि। जागोन आदा। दे नोंथांमोनाबो खामानिफोरखौ एसे थाब मावदो। मोजाङानो जाबाय दे, सन्थलाया गबाय। बे माथा फाग्ला अमा राजायासो मा गोसोखांबाय थायो। लाजिया नामा नों थबिराम, सासे फोरोंगिरि जानानै बेफोरबायदि उदखारि हाबा मावनो? आं फोरोंगिरिबानो गासैबो खोथाखौ सैज' खालामनांगौ जाहैबाय। आं फोरोंगिरिबाबो आंबो सासे मानसिसो, आंहाबो सानाय सुनाय दं। रागाजोंनो देथारबाय आं। मानोथो आंनाव सोंबाय थायो? नुबानो माला हाबा जागोन? सोरनिबा हाबा जानो थांबानो माला हिनजाव लाबोगोन? नुबानो माला हाबा जागोन? माला हिनजाव लाबोगोन? बेफोरबायदि सोंथि मानो सोंबाय थायो? आं बिराद रागा जोङो। बेफोरबायदि सोंथि सोंबानो नों रागा जोंनांगौ जाहैबाय? मानो रागा जोङालै? आं हाबाखौनो दानो जानो गोसो गैथ'वा, मानो सोंनांगौ जाखो? सोंनाय मानसियानो सोंफ्लेबाय थायो। सार, बुं। थबिरामखौ लोगो हमनो सानै सिख्ला फैदों। बाप्पावै, सोरलै बिसोर? आरो मोनसे खोथा सार, थबिरामा जायखौ देथारदोंमोन बियो दा हस्पिटालाव दं। आच्छा, बिदिबा मानसिया थैथ'वाखै नामा? ओहो सार, थैथ'वाखै। मा? दाबो थैबावाखैसो बे मानसिया? आं खदालजोंनो देथारखादोंमोन माथो थैखाथोंसै होननानै। दाबो थैबावाखैसो होमबा बियो? मा नों आयेनखौ गिया नामा थबिराम? आयेनखौ गियो आरो आयेनखौ मानियोबो, नाथाय हाबा जागोन ना जाया होननानै सोंब्ला मिन्थियालै मानो आं इसेबां रागा जोङो। एक्सकिउज मी। सोर नों? आं थबिरामनि उकिल। थबिराम, आं नोंनि उकिल। आरो आं फैबाय, नोंथाङा जेबो गिनांगौ गैया। जागोन दे। नोंथांमोना दसे बाहेरायाव ओंखारलांनो हागोन ना? आं आंनि क्लाइन्टजों एसे रायलायगौमोन। जागोन दे। आच्छा उकिल नोंथां, नोंखौ सोर हायर खालामखोलै? आंथ' नोंखौ लिंहराखै। बाहेरायाव सानै सिख्ला दङ, बिसोरनो आंखौ लिंनानै लाबोदों। बाप्पावै, सोरलै? बैलाय बैसोर सानैयानो। थबिराम, नों मोजाङैनो दङ ना थबिराम? बाप्पावै, बाप्पावै।